डाइरेक्ट सोबाय बड'लेण्ड एफसिखौ गरसे नटिसआ डाइरेक्ट जोसनबाय आरो नै दिनै बड'लेण्ड एफसि आरो नर्थ इस्ट एफसि माने 5 तारिखआव क'क्राझाराव माने फुटबल खेला जागोन नालाय दिनै गुवाहाटी हुरुजाय स्टेडियामाव प्रेक्टिस बायदि जादों आरो दा बेहाय बहुत मानसिया नायनो फैदों नर्थ इस्ट एफसि आरो बड'लेण्ड एफसि बिथांमोना मोजां गेलेदोंमोन नर्थ इस्ट एफसिआ बड'लेण्ड एफसिखौ गरसे सोनो हाबाय आरो मोजां गेलेदों जितु जोंनि बड'लेण्ड एफसि बिथांमोनहा बिराद मोजां गेलेदों साबसिन आरो खेलायाथ' मोननै पार्टिनाव मोजांसिन जादों आरो बांसिन आरो एसे बेबायदि जुदि गेलेलाङोबा आइएसएलआव चान्स मोनगोन बड'लेण्ड एफसिआबो